माबोरै नांदों गोसोआव? गिबिसिनथारावनो आं आरो आंनि न'खरनिफ्राय नोंथांमोननि बे निउस चेनेलसिम गोजोननाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। हामबाय होनदों नोंथांमोना आंनि सायाव जे बे खाबुखौ होबाय आंनो लागै। थारैनो बे बिटिसि फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड बिनि जि रिक्रुटमेन्ट बेयाव आङो मोननैयावबो आङो एप्लाइ खालामदोंमोन। जोबथारनायाव आं बे फरेस्ट गार्डनि थाखाय आं क्वालिफाइड जानो हाबाय। थारैनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बिनि सेथि क्रेडिटखौ आंनि सोरजिगिरि इसोरनो आं होगोन। थारैनो बिनि अननायजोंसो आं बेसेबांखिनिखौ आं हादों। आं ओरैनो हारसिं आं जेबो हाया, गोहो गोलोन्दां, खिन्थु आंनि नाजानायजों आरो इसोरनि इच्छाजों आं बेखौ जाफुंसारनो हाबाय। आरो नैथियाव आंनि न'खरखौ आङो आंनि आइ आफा आं बिथांमोनखौ हाजासे आं हामबाय होयो। बिथांमोना आंखौ बहुद सापर्ट खालामो। जुदि जोंनि न'खराव गैया अब्लाबो बिथांमोना आंखौ माने नार्भास खालामनानै दोना। आंखौ जेसे हायो बिथांमोना थुलुंगा होयो। माबा मोनसे आं गोबां इन्टारभिउफोर होयोब्ला बिथांमोना बुङो दा जायाखै उनाव जागोन, नाजाबाय था। बिथांमोना मथथे हाया, माबा मोनसे माव मा बेबायदि आंखौ बिथांमोना निरासा खालामना दोना आरो आंखौ जेब्ला बिथांमोना आंनि सापर्ट जानानै बिथांमोना गसंथायो। बिनिखायनो आं बेसेबांखिनिखौ आं हादों। लोगोसे आंनि गामि ओनसोल आंनि बिथांमोनाबो आंनि साखाथिनि आंनि गामिनि आंनि रायजोनि गागिफोर बा लोगोफोर बिथांमोनाबो सापर्टिभ आंनि सायाव बिदि मोनसे मोजां बिथांमोनाबो मिजिंथिनाय थायो। बिनिखायनो बिथांमोननि सापर्टजों आरो आंनि नाजानायजों आं बेसेबांखिनिखौ आं मोनफुंबाय। बिनिखायनो आं जोबोद गोजोननाय थादों। आनजादाव माबायदि रोखोमनि थांखो? आनजादा बुंनो थाङोब्ला जिहेतु सेथि बियो गिबियावनो रिटेन जादोंमोन। रिटेननि उनाव जिहेतु फिजिकेल जादोंमोन। बेयावबो क्वालिफाइड जानायनि उनाव जोबथारनायाव भाइभा बस बे जादोंमोन आरो मोजाङै थांदों। माबाफोर थाखा फैसानि लेना देना सोलिदोंमोन? बे बिथिङाव दिनै गोबां बेबायदि माखासे गोसारनायफोरखौ ओरैनो खुरां माखासे बाथ्राफोरखौ जों नुनो मोनदों, खोनादों। नाथाय खिन्थु आंनि जिउआव आं बेबायदि आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया। आङो जेखौनो आङो नाजाबाय, आं लिरबाय, बिनिफ्रायनो आं बे फिथाइखौ मोननो हादों। आंहा बेबायदि जेबो सोमोन्दो गैया। सोरबाफोर बिदोंमोन नामा? गैया, आंहा जेबो बिदि सिनायनायबो गैयामोन। आरो आंनि सायाव जाहाथ' न'खरनिखौ थासारिखौ नायनानै मानानै आं बेबायदि जेबो अपसन गैयामोन। आंहा होनायनि जेबो राहाबो गैयामोन आरो। दा सोरखौ साबायखर सरकारखौ मा बुंगोन? बे बिथिङाव आङो बिटिसि जि गभर्नमेन्ट बिथांमोनखौ आं साबायखर बावो। थारैनो बिथांमोना जिबायदि रिक्रुटमेन्ट दिहुननानै होबाय आरो बिनि गेजेरजों बिथांमोना बे खाबुखौ जोंनो होबाय, जों लाइमोनफोरनो, जायफ्रानोखि मा बुंगोन गावनि जि सोलोंथाइ बेखौ लाखांनायनि उनाव ओरैनो आनइमप्लय हिसाबै दङमोन। बिथांमोननो लागै जे खाबुखौ होबाय आरो मोनसे थांना थानायनि राहा लामाखौ होबाय जोंनि गभर्नमेन्टखौ आं थारैनो आं साबायखर बावदों। नोंथांमोननि बे स्टेपनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा दिनै बेबायदि गावनि थांना थानायनि राहा लामाखौ मोननो थांगासिनो। मोजां रोखोमैनो जालांबाय होननानै बुंनो हागोन ना? खारन थाखा फैसा नोंनिफ्राय जेबो बियाखै? आंनिफ्राय जेबो बिनाय जायाखै, बियाखै। रावजोंबो बेबायदि थाखानि जेबो सोमोन्दो गैया। औ, आंनि सिंनिफ्राय आं मोजाङैनो जालांदों होननानै आं बुंनो हागोन। सरकारखौ मा होनो साबायखर बावगोन ना माबा मोनसे इन्टारेस्ट माबाफोर बुंबावनो गोनां दं? सरकारनिसिम माबाफोर खावलायनो दङ नामा? थारैनोथ' ओरैनो बिदि खावलायनो गोनां गैया, खिन्थु आं साबायखर बावो बेखौ जेन आङो बिथांमोननि जोंनि गभर्नमेन्टनि जि होनाय बेनि गेजेरजों आंबो जे बेयाव मोननो हाबाय।